गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। बिमाफ्रानो फरायसालि एसएमसिनि गिलिर बिबानखौ लाबाय। बे खेबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर महकुमानि बेन्दोंनि तिहु बरमा गुदि सोलोंथाइ खोन्दोआव थानाय बरमानि सा सानजा खनायाव थानाय आलगजार गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि बिमाफ्रानो फरायसालि सामलाय आफाद एसएमसिनि गिलिर बिबानखौ लाबाय। फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि लेङाइ आफादगिरिनि मासिखौ लानानै गासै सोद्रोमाफ्रा फरायसानि बिमा गोजा। बिसोर बिमाफ्रा गावनो गाव आलगजार गुदि फरायसालि सामलाय आफादनि बिबानखौ लानो ओंखारबोदों। बिथां बिमाफ्रा BA HS SSLC आनजाद उथ्रिसारनाय आइजो गोजा। मावनायाव दांनायाव संनायाव खावनायाव जेननो रोङै जेरैबो आखा फाखा बर' बिमाफ्रा सोरखारि गुदि फरायसालियाव बिदि बिबान लानो ओंखारबोनाया बर' माहारिखौनो थुलुंगाखां होदों। सेबानि गोजौ थाखोनि सानै बिबानगिरिखौ रां घुस लानायनि दायाव खाबाय। सोलोंथाइनि गोजौ बिबान थानाय सेबानि सानै रां जासलाखौ खादों। आसाम पुलिसनि मोनसे जर'खा संदानग्रा हानजाया हरखाब संदाननायनि गेजेरजों सेबानि बिबानगिरि दिनाबान्दु कलिता आरो गुबुन सासे बिबानगिरिखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि घुस लानाय समावनो मोगा मोगि हमनो हादों बिसोरखौ। आसामनि बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्मआ आथिखालाव BPF दोलोजों गैलिया। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। आथिखालाव प्रमद बर'आ BTCखौ दंस' खालामगासिनो दङ होनना हाग्रामा महिलारिया गोख्रों अजद होदों। फैगौ लकसभा बिसायख'थिनि बारा बिटिआरआव बारजेनबाय। बाक्सा जिल्लानि बागानफारियाव BPF दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारिजों गुबुन गुबुन आफाद गौथुमनि 200नि बांसिन सोद्रोमाफ्रा BPF दोलोआव जयनिं जायो। गोदानै दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों हाग्रामा महिलारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि सायाव गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। उननि खौराङाव थांनायनि आगोल आंनिफ्राय गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि गुबुन मोनसे चेनेल सानबोलावरि इउटुब चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालाम। बे चेनेलाव मुलुगनि गोमोथाव सोमोनांथाव रहस्य आरो मिथिनो गोनां भिडिअखौ बर' रावजों नायनो हागोन। लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। खौरांखौ आबुं नायनायनि उनाव चेक खालामहैनो दाबाव। एरिया 51 मोनसे सावरायजानाय बिथोरखिथ जायगा जेराव गोबां समावनो गोबां सुबुंफोरनि गोसोआव बायदि बायदि सोंलु सिखारहोदों। थारैनो एरिया 51आ मा आरो मानो बे जायगाया एथबां सावरायजानाय? दिनै जों बेनिनो बागै सावरायगोन। आमेरिकानि नेभादायाव थानाय एरिया 51 बुहुमनि थाखाय मोनसे मिलिटारि वेपन टेस्टिं सेन्टार, जेराव निउक्लियार वेपन बिरखं दिङा आरो गोदान मुगानि हाथियार बायदि बायदिखौ फोरोंथाय होनाय जायो आरो आनजाद नायनाय जायो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरानि बेन्दोङाव थानाय सिजापानि लक्की मन्दिर जुनायसालियाव आइ कंग्रेस पर्बतजरा ST सेल कमिटि गोदानै दाफामना होनाय जायो। गोदानै दाजानाय आइ कंग्रेसनि मेलखौ सामलायो राजेश ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि बे जुथुमनायाव नुजाफैनो हादों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सोद्रोमा हिर'यन ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि नेहाथारि ननेन ब्रह्म बिथां आरो किसान सेलनि आफादगिरि राजु माराक बिथांमोना। लोगोसे बाहागो लाबावो पर्बतजरा ब्लक कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आब्दुल मानान शेख बिथाङा। गेलेमुनि थाखाय बिटिआरनि मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरआव हादरनि गोजौ थाखोनि फुटबल बादायलायनाय सन्तोष ट्रफी खुंफुंजागोन। क'क्राझार साइ स्टेडियाम आरो KDCआव सन्तोष ट्रफी ग्रुप D जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफ्रा। क'क्राझाराव 77 नेशनेल फुटबल चेम्पियनशिप फर सन्तोष ट्रफी 2023-2024 खुंफुंनो साखाफ्रा। फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय 17 अक्ट'बरसिम क'क्राझारनि साइ स्टेडियाम आरो KDSनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन। 77 नेशनेल फुटबल चेम्पियनशिप फर सन्तोष ट्रफी ग्रुप Dनि जोलुर हानजाया नायगिरिफ्रा टिकेट लानो नांगोन। साइ स्टेडियाम आरो KDSआव टिकेट लानायनि खाबुखौ खालामनानै होगोन। क'क्राझाराव 8 अक्ट'निफ्राय 17 अक्ट'सिम खुंफुंजागोन।
ग्रुप डी नि सन्टोष ट्रफी जोलुर बादायलायनाय खौरां मेलनि गेजेरजों एमएलए लरेन्स इस्लारि आरो आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ मिथिहोदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाद्दुसिंखौ होखारनांगौनि दाबिजों एबसुआ मैयानिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव 6 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाद्दुसिंनि हेंथायै फिन एबसुआ सोमावसारदों। लाइस्राम लाद्दुसिंखौ थाबैनो मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौनि गोख्रों दाबिखौ एबसुआ गोबाव समनिफ्रायनो दैखांबोगासिनो दङ। दिनैबो एबसुनि मावथिफ्रा बेनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। एबसुनि गाहाय नेथारि कनिन्द्र बसुमतारिया बुंदों, प्रफेसार लाइस्राम लाद्दुसिंजों लोगोसे इउनिभार्सिटियाव सासे सानै अफिसार लोगोआव दंबावो। एबसुनि बिबानगिरि बिथांमोना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ हेफाजाब होनो खावलायदों। क'क्राझार बिजिरसालिया गोनांथार रायदान फोसावबाय। सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव नुर आलम शेखखौ 10 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। मख'नो गोनांदि क'क्राझार पुलिस थानानि सिङाव नुर आलम शेखनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोन। थांनाय 2019 मायथाइनि 24 जुन खालाराव दिनै क'क्राझार जिल्ला उफ्रा बिजिरसालिया नायबिजिरनायनि उनाव गुबै दायनिगिरि नुर आलम शेखखौ 10 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रां जुरिमाना फोसावो। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइनि 24 जुन खालाराव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार पुलिस थानायाव 376 IPC नम्बरनि गसर नुर आलम शेखनि हेंथायै गसर रुजु खालामदोंमोन। जोंनि हा जोंनि हादर अमृत महोत्सवनि कल जात्रा हा बुथुमनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानि साबखायथि पिसटिसिआ मावफुंबाय। हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बेंगिरि डक्टर सादनेक सिंह बिथाङा बाहागो लाना जाफुंसार खालामो। साबखायथि पिसटिसि मासिगिरि अमर नार्जारि बिथांनि दैदेननायाव हाबाफारिया मोजाङै मोजां जालाङो। आंनि हा आंनि हादर मावबिथांखिखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोन बायदियै दिनै हरिसिंगा बियाबनि साबखायथि पिसटिसिआव खुंफुंजानायखौ नुनो मोनो। दिनैनि बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बेंगिरि डक्टर सादनेक सिंह IAS बिथां, उदालगुरिनि BDO आरो साबखायथि पिसटिसिनि मासिगिरि अमर नार्जारि आरो लोगोसे गोबां मेलेमजिबि सोद्रोमाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। भारतनि हकी हानजाया जारिमिन सोरजिबाय। इन्डिया हकी टीमा एशियान गेम्सआव चेम्पियन। चीन हादोरनि हांजौ सोहोराव सोलिबाय थानाय 19थि एशियान गेम्सआव भारतनि हकी हानजाया फाइनालाव जापानखौ फेजेनना चेम्पियन जाबाय। भारतनि हकी हानजाया फाइनालाव जापानखौ 5 पइन्टजों गोरलैयैनो फेजेनना सनानि मेडेल देरहासार जाबाय। लोगोसे 2024 पेरिस अलिम्पिकआव भारतनि हकी हानजाया क्वालिफाइड जाबाय। हकी हानजायाव बाहागो लानाय साफ्रोमबो गेलेगिरिनो भारतनि हकीया 5 लाख आरो स्टाफआव थानायनो 2,50,000 रां होनो फोसावबाय। मख'नो गोनांदि भारतनि हकी हानजानि देरहासार जानायखौ हादरनि साफ्रोमबो सुबुंफ्रा गोग्गानाय आरो गोजोननाय मोन्दों। लोगोसे बिथांमोननो हादरनि साफ्रोमबो सुबुंफ्रा गाहाम हामलायथि बावहरदों।